नै बेखिनिखौ मोनदों आरो B1 नैबे लोगोफोर आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। दिनैनि साना फोरोंगिरि सान जाहैबाय नालाय दान्दिसे सम बिदिनो भिडिअ खालामनो होनना सानबाय। नोंथांमोना नायलांबाय थादो। Opsiony. lagi di bawah dong bulan mau merah dia harus pesan sampai tahu itu mau turun gini dulu ngan bawah dia harus sekolah langsung saya dia manajemen body ini proses habis di kita nggak boleh salah lagi dulu. Good morning all of you. Good kumpul di gedung lagi mangunang ini bus category price hari maninya guide training Mr. Nages Bizabor sir mangunang dini ini bus September Dr. Subhabudar itu lagi Europe besan kasih perisa langsung sar memang आरो लोगोसेनो जोंनि बे बास गारि फरायसालिमानि आंगो लोगो नोंथांमोन आरो समाय मोनामोन दिनै बे जोंनि डक्टर बरिनानि 5 सेप्टेम्बरनि जोनोमसालियाव आंखौ जोंनि टिचार डे फोरोंगिरि सान हिसाबै जों बेनि थाखायनो मान बावनाय हाबाफारिखौ आंखौ आवगायलांनो थाखाय बिथांमोना जोंखौ होनो बेनि थाखायनो दिनैनि बे मान बावनाय हाबाफारिखौ फरायसालिखौ जोंनि हेफाजाब लानानै आवगायलांनो आखायाव लाबाय। गिबियावनो मान बावनो नागिरदों जोंनि बे बाक्सा डिग्री कलेजनिनो प्रिन्सिपाल सर मिस्टर नागेश नरजास बर' सर बिथांखौ जों गिबियावनो मान बावनो आखायाव लादों। मान बावनो थाखाय जोंनि फरायसा सुबुंफोरनिफ्रायनो नेक्स्ट जों मान बावनो नागिरदों जोंनि बाक्सा डिग्री कलेजनिनो लेक्चारार बड' डिपार्टमेन्टनि आरो लोगोसे जोंनि फरायसा बडिनिनो इंचार्ज मेम बर'नि मुसाहारि मेमखौ मान बावनो थाखाय जोंनि फरायसाफोरनिफ्रायनो खावलायहरनाय जाबाय।
Aku laden Hindi departmentनि Pranita Soronian बिथांखौ जों मान बावनो थाखाय आखायाव लादों मान बावनो जोंनि फरायसालिफोरनिफ्रायनो next बेनि उनाव जों मान बावनो लादों जोंनि बड' डिपार्टमेन्टनि नामखुंग्रि दाहारि मेम बिथांखौ मान बावनो थाखाय जोंनि फरायसा आफादनिफ्राय खावलायहरनाय जाबाय नेक्स्ट जों मान बावनो आखायाव लादों आरोबाव जोंनि फिल'सफि डिपार्टमेन्टनि मिस्टार जिमा गयारि मेम बिथांखौ मान बावनो थाखाय जोंनि फरायसाफोरनिफ्राय नेक्स्ट बेनि उनाव जों जिअग्राफि डिपार्टमेन्टनि मिस हाथरखि बर' मेम बिथांखौ जों मान बावनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय नेक्स्ट जों मान बावनो आखायाव लादों पलिटिकल डिपार्टमेन्टनि मिस्टार सन्जय राजबंशी सार बिथांखौ जोङो मान बावनो थाखाय आखायाव लादों अनुरोध কৰিছোঁ मिस्टार शंकर बर' सारखौ बिथांखौ जों मान बावनो थाखाय जोंनि फरायसा आफादनिफ्राय खावलायहरनाय जाबाय Baskar Degree College ni Rajiv Ram Seri sir ko बिथांखौबो जों मान बावनो थाखाय आखायाव लादों स' बेनिखायनो मान बावनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय लाइब्रेरी स्टाफनिफ्राय जोंनि Baskar Degree College ni मिथिंसा सरगियारि सार बिथांखौ मान बावनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय दिनै फार्स्ट टाइम बरायजाबाय आरोना माबा मोनगोन फालि मोनबाय फालि आरोबाव गुबुन गुबुन सोरबाफोर जुदि गावनि फारसेनिफ्राय मान बावनो गोसो दङब्ला मान बावनायनि होननानै साननानै फैदोंमोनब्ला आं नोंथांमोनखौ मान बावनो थाखाय खावलायहरनाय जाबाय Thank you. Yeah, Robert. Thank you. Sahabat pas menanggung itu semua dengan semuanya. Bukan faraja yang aku pilih dengan pembaji yang tak pernah menanggung saya dari diri itu aku berpikir dengan bukan faraja yang saya tidak ada
बेलासि 4 बाजि 3 बाजि 5 बाजिसिम लेखा थानांगौ जायो नाथाय जोंनाव बेफोरबायदि सम थिनाय बायदि जोंना सारबिथांमोना लामा नायालासिनो जोंनि खाबुखौ नायनानै गावबा गाव समखौ नागाराबाबो जोंनि बे फरायसालिमा क्लास होयो बेखौ आं गोबांनिफ्राय नुदों जानो हागौ आंनि आंगो फरायसाफोरनि लोगोफोराव बे मोनसे खामानिखौ मोजां मोनो जानो हागौ मानो होनबा सारमोना गावबा गावनि खामानिखौ दोनथ'नाबाबो जोंनो वाट्सएपनि गेजेरजों मेसेज हरनानैबाबो बा सानसे सिगाङाव बुंहरनानैबाबो क्लासखौ लाफैयो बे खेबखौ होनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय सारमोननिसिम अननाय आरो सिनायथि बावहरनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ फोजोबनाय जाबाय आं बर'आवनो बिबुंथिखौ लाखिनो सानो जागोन ना टीचार्स डे 5 सेप्टेम्बरखौ जों मानो फालियो डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन बिथांनि मुंखौ जों मिथिगौ बयबो बिथांनि जोनोमा 5 सेप्टेम्बर 1888 आव तामिलनाडु जादों बिथाङा तामिलनाडुआवनो गावनि हाइस्कुल लेभेलनि सोलोंथाइफोरखौ फोजोबदों बिथाङा 1910 मायथाइयाव फिल'सफि साबजेक्ट लानानै एम.ए. आनजादखौ उथ्रिदों बै समनिफ्रायनो बिथाङा रिसार्च खालामबोदोंमोन रिसार्च खालामनानै ओरैबायदि सासे पन्डित जाहैनो हादोंमोन जोंनि भारतबर्षनि 20th सेन्चुरिनि ग्रेटेस्ट स्कलार अफ इन्डिया होननानै जों दासिमबो बुङो डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन दा 5 सेप्टेम्बरखौ मानो जोङो फोरोंगिरि सान महरै खुंनो लाखो बेबो बिथांनिनो बिथोन बायदि एबा बिथांनि हास्थायनायनि डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि हास्थायनाय बायदि जोङो 5 सेप्टेम्बरखौ फोरोंगिरि सान महरै मानिफ्राय फालिबोदों 1962 निफ्राय इन्डियायाव फोरोंगिरि सानखौ जों फालिबोदों बे year 2022 सेप्टेम्बरा 61 थारमाने 61 टाइम्स जाबाय जोङो फोरोंगिरि सान फालिनाया इन्डियायाव गुबुन गुबुन कान्ट्रियावबो फोरोंगिरि सानफोरखौ फालियो नाथाय बिसोर फोरोंगिरि सानफोरा दा जोंनिया 5 सेप्टेम्बर जेब्ला बिथाङा जोंनि इन्डियानि सेकेन्ड प्रेसिडेन्ट फार्स्ट भाइस प्रेसिडेन्ट महरै गिबि आरो प्रेसिडेन्ट महरै सेकेन्ड 1962 आव बिथाङा प्रेसिडेन्ट महरै सायख'जादोंमोन 1962 निफ्राय 1967 हालागै बिथाङा इन्डियानि प्रेसिडेन्ट जानानै 1962 आव जेब्ला गिबियै बिथाङा प्रेसिडेन्ट जाना फैबाय इन्डियायाव अब्लानिया स्टुडेन्टफोरा एप्रोच खालामदोंमोन सार नोंथांनि बार्थडेखौ जोङो खुंनि अब्लाना बिथाङा बुंदोंमोन ना नोंसोर आंनि बार्थडेखौ खुं खिन्थु मोनसे पिकुलियार स्पेसिफिक मायबा मोनसे नाम गतिके आं हास्थायो आंनि बार्थडेखौ नोंसोर इन्डियायाव टीचार्स डे महरै बै 1962 निफ्रायनो दिनैसिमहालागै दा सर्वपल्ली राधाकृष्णननि जोनोम सान मासखौ टीचार्स डे महरै इन्डियाया फालिबोदों जों टीचार्स डेखौ मानो फालियो फोरोंगिरिफोरखौ मान बावनो थाखाय फोरोंगिरिफोरा जोंनो गावसोरनि गासै देहानि गोसोनि मेलेमनि गासैखौबो नोंसोरनो बिलाइनानै होयो नोंसोर जाहाथे सासे मानसि महरै बुहुमाव गावनि न'खराव गावनि ओनसोलाव गावनि रायजोआव गावनि हादोराव आरो गुबुननि थाखाय जाहाथे मोजां खामानि मावनो जोङो गाज्रि आखु नोंसोरनो दिन्थिनो हाया अब्लाना नोंसोर गाज्रि जागोन नोंसोरनो जोंनि हादोरनि नोगोराव उननि समफोरखौ बुहुमखौ रायजोखौ नोंसोरनो दैदेनलांगोन बेनिखायनो स्कुल कलेजाव थानानै फोरोंनायानो जे सासे फोरोंगिरि बेखौल'सो सानना लानो नाङा
उल्थायै on the other hand बिसोर साफा साफा गोलैयो सासे बिमा सासे बिदा सासे बिफा सोरबा साफ्रोमबो गोलैनो थाखाय बयबो गियान नाथाय बेनि प्लेन थायोना बयबो जेथिं थांदों बिथिं थांफानो बे प्लेनजोंनो फरायसानि मोनसेया खायसे खामानिखौ बानायलांबाय थायो आरो कम्पारेटिभलि बिसोर गोजाम फरायसा गतिके क्लासनि बिथिङाव नायनो थाङोब्ला जोंनियाव क्लास थायो आरो टिचारफोरखौ बिसोरो जेरै नांगौ बेफोरबायदि टिचारफोरनिफ्राय